रायजोआव फिन ओंखारदों नामा साखनद्रा? कामरुप जिल्लानि बरगावआव साखनद्रानि दावराव। हादोरसायाव साखनद्रानि दावराव जानाया सम सम जाबोबाय थानाय खौरांखौ जों खोनानो मोनबोबाय थायो। माब्लाबा गामि ओनसोलाव, माब्लाबा नोगोराव उन्दै लांखारनाय साखनद्रानि दावराव जानाया गोदान बाथ्रा नङा। बेबादिनो कामरुप जिल्ला सिंनि बरगावआव मैया साखनद्रानि सन्देहआव सासे सुबुंखौ रायजोफोरा हमो। जाथायनि सायाव मिथिनो मोननाय बादिब्ला सिनाय मोनै सासे सुबुङा बरगाव गामियाव गिदिंबाय थानायखौ रायजोफोरा नुसनो। उननि समाव सिनाय मोनै सुबुंखौ रायजोफोरा हमनानै पुलिसनो गथायो। गोदोना सानाय, सिनस्रि सानाय, जरा जरा सानाय, हान्थु सानाय आरो खर' सानाय बायदि जेंनानि फाहामथायनि मिरु एसआइ निउर' थेरापि सापागुरिनि बेंटल गेटआव। आथिं फारसे थांनानै थाफ्लि खावसेयाव सागाबाय थायो आरो मैया नाजाफैदोंमोन नालाय दा एसे मोजां दं आरो। आङो निउर'थेरापिस्ट बङाइगाव सापागुरि बेंटल गेटआव बाहाय बे आं निउर'थेरापि होनाय मोनसे थेरापिखौ आं सालायो। दासिमहालागै आङो 10 मास जाबाय बाहाय। 10 मासनि गेजेराव गोबां मानसियानो माने बेबायदि हामनानै थांनायखौ थांबाय, मोजां मोनबाय। सोरहाबा पेरालाइज, सोरहाबा बेबायदिनो सिनस्रि सानायफोर, सेटिका जानायफोर, सार्भाइकेलनि प्रब्लेम बा हान्थु सानाय, एंगल सानायफोर, टेनिस एल्ब'फोर, माइग्रेनफोर, नैबेफोर बेमारफ्रा हामनानै थांबाय। सिनस्रियाव सानाय जादों आरो बेनो आथिं फारसे थांनानै थाफ्लि खावसेयाव सागाबाय थायो आरो मैया नाजाफैदोंमोन नालाय दा एसे मोजां दं आरो दोनथ'ला माइना फ्रि। दा मोजां मोनबाय आरोना? आं सिनस्रि सानाय जादोंमोन फार्स्टआव, ओमफ्राय सिनस्रि सानाय जानानै थाबायनो हायि जादोंमोन। 1 सप्तायानो जाबायमोन। खामानि जायाखैमोन, दा बेयाव फैनानै माने थाबायनो हाबाय। दा मोजां मोनबाय आङो, मोजां थाबायनो हाबाय।